नोंथाङा BPF नि खामोन बावैसो सान सिगां खाम्फा बरगयारि बिथांजों UPPL आव जइन जादोंमोन। दा नैबे दान मोनसेनि उनावहायनो नोंथाङा फिन BPF आव फैफिनबाय। मा जाहोननि थाखाय बेबायदि फैफिननो गोनां जादों? ओरैनो मिडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय। ओरैनोथ' आङो BPF निफ्राय UPPL आव थांनो गोसो गैयामोन आरो आंहा मोनसे बै MP इलेक्सन समाव खाम्फा सारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लाइबिलिटिसफोरबो दंमोन। दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेखौ साननानै आं थांदोंमोन, खिन्थु जि नुदों दा जेबो रिफान्डेबल जायाखै। दा ओंखायनो आं दुखु मोनबाय। ओरैनोथ' बोथोराबो गरम जाखाबाय आरो बोथोर गरमजों लोगोसे आङो जेबो एक्टिभिटिस खामानि मावाखै खाम्फासारजों थांफानानै। ओमफ्राय हाला आङो गांनै गस्ला बोरै गानबावनो, माला खुफिननो, आं बेखौ सानदोंमोन। दा बिदि साननानै दिनै मोनसे खाबु लानानै जोंहा बिक्रम फंबाय आरो जोंनि ब्लकनि नेताफोरखौ लानानै रायज्लायनानै दिनै गांसे गस्लाखौ आं खुफिनबाय। BPF नि गस्लाया दिनै गस्लायैनो दङ। BPF खौ आं बजबफिनबाय आरो एक्टिभ हिसाबै आं खामानि मावगोन BPF आवनो। खाम्फा बरगयारि बिथांजों माखासे दैदेनगिरिजों लोगोसे गोबां मददगिरिफोरा जइन जादोंमोन। बिथांमोनाबो BPF आव फैफिननायनि इसारा दं नामा? एक्सुवेलि फैगोन, आंजों जिखिनि कन्टेक्टआव दङ। उइथ नेम हिसाबै आंनो दिनै बुंथ'ला। उइथ नेम हिसाबै जुदि बुङो गाबोन माबा मोनसे सोरनावबा हाबफैनो हागौ। बिनि थाखायनो आं बुङा। बेजों जिखिनि जइनिं जादों मथा मथि 5% थाबोगोन। बाखिथ' बहुथ मानसिफ्रा आरो फैदेरबावगोनसो आंहा आसा दं आरो। जों नुनो मोनबाय थादों फिल्डआव खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL आव हाबनायनि उनावहाय गावनि बियाबजों लोगोसे BTC नि दाब जायगायाव केम्पिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेहाय गोबां BPF निफ्राय UPPL आव हाबनायनि जों समाजारि बिजोङा नुदों। दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? बेथ' ओरैनो भुवा स्टाइलसो आं नुबाय थादों। एक्सुवेलि गोसो मोजांजों फैयाखै, हयथ' माबा मोनसे लुजाबायदों खोमा, आं बुंनो हाया। एक्सुवेलि बिथांमोनहाबो रिटार्न जागोन आं नुहुरदों। आरो खाम्फा सारनि जि UPPL दलाव हाबनायनि जि उद्देश्य, जे आंजों मोनसे क्ल'जलि हिसाबै रायज्लायबाय थादोंमोन जे UPPL आ BJP जों माने मिलायनानै सिङाव गोरोबनानै गेलेगोन 100%। गतिके आङो UPPL आवनो बारनानै आङो 14 चिरां दुवाराव टिकेटखौ मोनखागोन। बे हिसाबै ज' थांनानै टिकेटखौ लानानै गेलेदिनि बिदि होनदोंमोन। खिन्थु दिनै नुबाय जे दिनै दिलीप सैखिया बिथाङा बुंबाय एसे उनाव जे BJP आ हारसिं, UPPL आ हारसिं, BPF आ हारसिं बेखिनि गेलेगोन होननानै बुंबाय। बिनि उनावथ' आं सिन्था खालामबाय बेथ' बोरै जालायखो। दा बेनिफ्राय बहुथ आं सानदों साराबो हयथ' माबा मोनसे नार्भास माइन्ड दं खोमा गावनियाव, आं बेखौ सिन्था खालामदों आरो। थेंक इउ। UPPL आव थांनाया बोसोरसेयानो जाबायमोन, खिन्थु UPPL नि आदर्शआ एसेबो मोजां नङा आरो जेबो रेसपन्सिबिलिटि होआ। बिनि थाखायनो जों गोख्रों बागै UPPL निफ्राय ओंखारबोनानै BPF आवनो जों जइनिं जानानै खामानि मावनो होननानै जों ज'यैनो आवगायबोनाय जाबाय। माबे प्राइमारिनिफ्राय? आङो कारिगाव प्राइमारि।